आरो बिनि सायाव जायखौ हास्थायो बे लोगोरिजोंनो जायोब्लाथ' बुंनो नांला गोसोनि खुसिखौ। थेवबो मानोबा सोरनिबा खाफालाव बे खुसिखौ अराय जिउ मोनबाय थाया। माथो दासो जादों, एबारसो स्रा जासिगोन दिनैहाय। बाबा आदा बाजैनि खुसियाथ' लाथ्र' हायि जाखासिगोनलै दिनैहाय। दानो मोसाहां दायोसो मोसागोन लास्टावसो एकदम फुरा। थ' माइफ्लेजोबखाबायलै हलिबाय एकदमनो माथो बुंबावनो दिनैहाय। आयौ हाबाब एबार सोर बुंबावो माबा माबिनि आयै दिनैथ' एकदम कमप्लिट जाखासिगोन नालाय। औहाय आबा आरो माने दा बिमायासो आं बिमाखौसो एसे दुखु मोननाय थाबाय आरो गोसो सिङाव। थेवबो थुनथुलि बिमाखौ जामायजोखौ दे जेबो नङालै आयै बेफोरलाय मा गासैबो थिग जाखागोन ना उनावबाबो। गावसो आइया थुनथुलिना आदा बाजैनि खुसिखौ नुवासै दा आयै। बाखिथ' जोंहाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन ना। माथो बुंबावनो आरो आबा। दा बाजै आदानि मोखाङाव नुदोंना बेसेबां खुसि आयै। ओइ सान जा जै होफाबायलां आंबो। थोद आरो थुनथुलि नोंथ' हिनजाव गोदानसो बेबायदि जै होफायो आरो। ओमफ्रायथ' सानां नोंखौ मा बुंखायामोन? आंनि हाबायाव आं मोनसेबो खमिदोंना फुरा गोसो खुसियै इन्जयैसो आं आंनि हाबाखौ माबागोन होनखादोंमोन ना, रंजा खुसियैनो। बियो जुदि फिसाजोनि संसार मोजां जानायखौ लुगैदोंबा बेबायदिथ' खालामनाय नङामोन। आरो दे सानबाय दे बेफोरखौलाय सानखानांगौखा, थेवबो दा गावसोर सानैजोंनो जुदि थबां खुसि दंबा बिसोरखौ बोखानाया थिग जानाय नङालै आयै। फाइनेलि लागाव बाजै जोंहा मानसि सासे एरदोलायबाय ओमफ्रायथ' जोंनाव वेलकाम गोसो गोरबोनिफ्राय नोंखौ। आंबो दिनैसो जोबोद गोजोननाय मोनबायहाय। जुरिनारिनि बिजावजालि नङा होमबा नोङो? औ मादै। आङो फैनायजों आरो हाबायावबो ग्रोब मोनफैनायजों जोबोद मोजां मोनबायहाय। आं नेनानैसो दंबाय थाखायोमोन आबौआ माला लाबोगोन, माने न'आव लाबोथारगोन जोंहा आबैखौ। दिनै बे समा थारैनो फैमारबाय। नंगौथ' र' मादै, ओमफ्राय बे जुलि गोदोहाय थाहैनायानोमोन न' नोङो मादैया? औ, ओमफ्राय माबोरै खबरा नानि, गासैबो मोजाङैनो दङ ना? दङ मादै गेजेरावनोसै बिदिनो मोजां गाज्रि। दे बेबायदिनो थाखानांगौ, मोजांसो जाखानांगौ दा मानोथो गाज्रि जानो ना? ओमफ्राय नोंसिना बाबु दंमोन नामा सासे? औ सेंग्रायानो देरबाय गथ'आ गोजौथारसैयानोलाय। आरो फिसौजोबो फैना दंफैखायो। बिलिसा आयंखौ नुदों आंबो। नोंस्रा बाबुखौसो बारा फैयासैबो ना गथ'आ, नुवासैहां। बिसोरबो आरो खाथियावनो थाब्लाबो माने आलदा आलदा संनाय जानाय जाहैबायना। दे हा बिदि जानाय लोंनायफ्रा आलदा आलदाबाबो मोजाङै मिलायनानैल' थाबानो जाबाय नानि, ना माथो होनो? आङोबो नै नोंसिनावबो हाबहैनो सानबाय गैया, आरो लगे लगे हाबा नै दावराव जालायबायना। औ मादै खाथियावनोलाय माथो जानो न'। बिहामजो गोदान फैनायखौ एसे रंजाग्रोनोसै जोंहाबो। औथ' आरोहाय। दे ओरैनो थाबाय थाब्लाबो गन्डगल दावराव दावसिसो जायोना मादै, बेखायनो थाब थाब लाबोखानायानो मोजां जाबाय आबा सानाबो। औ कर्ट मेरेज जाब्लाबो रायजो राजानि सिगाङावबो दिनैहाय खेबसेनो स्रा जासिगोन आरो। नाथाय आं बेखौसो बुजि मोनासै, हा माथो हिनजाव गोदाननिफ्राय रावबोआनो फैयासै? हिनजाव गोदाननिफ्राय आयै आयैलै नों बेयावसो दङ। ए सेंग्रायानो देरबाय माथो बाबुआबो। औ मादै, आबा बे मादै जुरि खेबसेहाय मादै फैनो नागिरदों होनबाय थानाया बेनो आलासिया। अ दे ओमफ्राय नोंदानि हाबायाव माबोरै मोनदों बाबु नोमबाजै फैनानै? लाइनानो जाबोगौ माथो, एबारथ' आरो नोंनिसो बारि जासिगोन नङा होमबा? आं जायालै, आं हाबाखौनो जाया। आयौ बाखिथ' ओमफ्राय बाजै गोदान फैनायनि मोजाङानो मोनबाय आंबो। दे होमबालाय। आयै बैयाव आबौआ नोंखौ लिंहरगासिनो, नों बेवहायसो दङ। थांनाय मानो लिंहरदोंबा खामानि दङनो एसे। ए दे आबा आं थांनि र'। ओमफ्रायथ' गोसो गैयाबाबो खामानि मावबायलै आं आयै आदानि हाबायाव, आदाखौ बिराद मानियोना आङो। दे आबा बेफोरलाय फाला बदलसोना, दिनै जों नोंदानि हाबायाव मदद होबाय एसे एनै, उनावहाय जोंखौबो देनां मदद होगोन, फाला बदलसोखाना आबा। आरो न'निजों न'नि मानो रागा जोंथाबनानै थानो खुसिनि समावबो। औ आयै, थेवबो मादैमोनजों बारा रायलायाखैलै आङो। मावदों आरो खामानिफोरखौलाय जेखौ बुंदों बेखौनो, थेवबो बायोला आं। जाबायसैहाय आबा, हामानो ना नङाबा? हाजारखि बिसोर जोंखौ गाज्रि मोनथों, थेवबो जों एसेबां गाज्रि मोनाना बिसोरखौ। जोबोद मोजां आयै नोंनि गोसोआ, नाथाय बिसोरसो एखनबा समाव बुजिया। थेवबो नायना जों बिसिनि खुसियावबो दङ आरो दुखुनि समावबाबो जों थाखायोना। दे आबा नोंबो लिंहरदों होननाया थांग्रोनि आं दे, नोंबो एसे दे खामानि दंबावोबा मावला मावलि होबाय था आबा।
ओरैनो आरो नोंदानि हाबा नोमबाजै गोदान फैनाय आरो मोजाङानो जाबाय दे औ आयै आंहासो हिनजाव गोदानजों बारा रायलायनोनो मोनथ'वासैहाय र' एसे उनाव रायलायनोसै दाथ' आरो सोलाबखायाबोबा हाबा जाग्रोथारथोंसै मैयाबो नै फैबाय आरो हाखु दाखु जाबाय बहाथो मोजां रायलायनो मोनखो सिगांनि बायदिबो जुरिजों आंजों रायलायनायफ्राबो बारा थिग गैलाना बेखायनो नङाब्लाथ' खैना गोदान नामाथो बिमायाथ' रागा जोंनानैसो दङमोन दाबा मा जागोन फिसाजोआथ' जोंहा बाबुआबो लाबोबायबा आयौ मानसिया मालायजों जा समाय थानायहाय नोंखौ ओमफ्राय आंखौ समायमारबायना एसेबाबो आरो फाग्लि समाया मा जानो दिनै हिनजाव गोदानखौ सोरबा समाय होजागोन मा ओमफ्राय बै गुमैनाथ' बिनि नोजोरा नोंनिफ्रायनो माबानाय नंखाला बिराद नोंखौ नायफ्लांबाय थासिगोन नंगौ नामा मादे आरो साननि नोजोराथ' नोजोरखासै अब्लाबोहाय फाग्लि नोंनि हाबा दिनैसो मोनजामारसिगोन आरो जोङो इस नंगौ नामा नोंबो जादों होमबा नोंनिखौबो जानोसै आरो गाबोनहायनो नोंबोथ' आरोहाय नामा जायोलै दालाय आंनाबो हाखु दाखुसोना अब्लाबो मालाय नोंखौ सानानै लाबोखाबाय गैया आंनियाथ' दानो नंथ'आसो होनबाय थाखायो आंबो दानो थांथ'नो गोसोआनो गैथारा आंहा सिख्लानि लाइफखौनो एसे एन्जय खालामबावनांगौ दे आंहाबो फट' खेबावनांगौसो नोंजों टुनटुलि जागोन दे खेबनो हागोन औ ना जोंनाबो ग्रुपआ लासै लासै गालांगासिनो दा ओमफ्राय फट' खेबना लाखिखानोसै देनां बुरैबा नायनो थानांगोन ना एसेबाबो मेमरिनो ना मा होनो थेवबोलै ओमफ्राय ओइ टुनटुलि नोंनानो जा मोजां जाबाय दे दाथ' आरो नोंहाबो जब दंखायो बेनिफ्राय सानाबोथ' आरो माबा नङा माबा मोनसे मालाय गावस्रानो माहाजोनखाना बिस्राबो हेस नंगौ नामा थेवबोथ' ना माहाजोन नङियालाय मा जादों आंथ' ओरैनोबाबो सिम्पोलबाबो सानखौनो मोजां मोनखायोमोन दे बेखायनो आंहा फैबाय ओमफ्राय दे जोंनोबो एसे खिन्थादो साना जे नोंखौ थिखोलायनानै लायदोंनो माबोरै नांखोबा गोसो सिङाव फिलिंसा माबोरै मोना दे फिलिंसा मालायसो किस मोननांगौलै जाम्बिफोरलाय बेफोरलाय हरखाबै जानायसो दा आंबो मिन्थियामोन ना बेबायदि सान आंखौ लायदों वाव आं बेफोरबायदि सानखौ सानथाराखैमोन ओइ हय फिल्मफोर नायाबाबो रोंगौ दे नोंबो देनाय ओमफ्राय एबार सोरनि बारि जागोन सोरनि नाम्बार हाबानि आंहाथ' दिनै जाबाय एबारलाय नोंसिनि गेजेराव सोरनिखौ मोनजाग्रोगोनबा आङो सोरबा खारसनहां सोरबा लांहां दङ नामाब्रा खोन्थाखालै जाखुमानो नांखाया रावबो मिथिबाय सिख्लाफोर दा जाखुमाखा हले आंथ' हले थांजोबखागोन नोंसिनि जुलियाव आंनाबो एकदम गोजानथ'लै फरायनाया कमप्लिट जाग्रोथों ओमफ्रायसो नायनोसै उनाव मा जायो आच्छा मोजाङानो दे आरो ओइ साला आंबो जानो गोसो गैथ'वामोन दानो नाथाय मा खालामनोब्रा जालांबाय उफाय गैया ओमफ्राय टुनटुलि टाइमाथ' जाथारसिगोनलै मन्दपाव जिरायनांसिगोन ओमफ्राय ओइ हय टुनटुलि नोंनि हाबायाव हले जोङो बिराद रंजाखागोन गोगोमनो ना मा होनो सिख्लाफोर जों रंजानोथ' फैखादों आरो माथो ओमफ्राय जाम्बिफोरलाय सोरबा फसायनाय सौग्रांबो हानाय मोजाङै थाल ला दै मोजाङै थाल ला बेवहायनो बन्दक दंखायोना टेनसन गैया सोरबा फसायनाय थायोबा लांबा थांफाखा नाजायालै बेनाबाथाय ओमफ्राय ओइ सिख्लाफोर आं एसे गय जर्दा सुनाय लगायनानै सोरबा लादोंबा हरनाय दहायबो जाखांबाय थेवबो आरो गोजान गोजोनथाराना आंनि हाबासो दिनै जाम्बिफोरलाय मा जानो आरो दे जागोन आंथ' बिदिनोखा मासे बेलाय गावनि हाबाबा जे गय फाथैबो मोनजाया जागोन खुनु खोथा गैया ओइ थांनाय गय फाथैखौ लाना फैनाय सोरबा सासे लायना दे थैगोनहाय बेजों जारलासो जागोनहाय टुनटुलिजोंबो बेनाबाथाय माब्ला थाब जोबनानै थांगोनब्रा बाथारलायबायसैलै आं दलद जिरायबाय थानोबो हायालै गसंबो हाया बारा हाबा मोनजाया बोसोर जानाय बायदि मोनबायमोनहां रावनिबो हाबाखौनो मोनजानो थांथाराखैमोन रावबो नाथ' खारफुनबायदों जोंहानियाव आरो जेन'बा सिनायनायाव आलासि जानायफोरनाव गैया रावबो लांथारबायाखैबो थांथारबायाखैबो नै जेन थेन सालानिखौसो मोनजाफैबाय आरो ग्रोब ग्राबनो
आयु सिख्लाफोर हाय बालाय नेक्स्टआव सोरनिबा आरिसै नै मादैखौबो लेंहरनो दाबाव दै ओमफ्राय नोंसोर बेहायल' हिन्जाव गोदानजों फट' खेबबाय थानोसै हौवा गोदानजोंबो एसे खेबदो आरोहाय हौवा गोदानाबोथ' हेन्डसाम ना हाबसालाया खेबगोन दे आरो जोङो हौवा गोदानजोंबो हिन्जाव गोदानजोंबो थिगसे खेबनानै लाखाबाय जों बुरजानो दे आरो सिख्ला पार्टि इन्जय लाइफखौ बेफोरबायदिनो उनाव मोननाय नङा बेफोरबायदि दानो रंजाखायाबा हनै जोंना थुनथुलि बिहामजोनाबो गैलालायना बिहामजो सिख्लाफोर बिहामजो मोजाङानो जाबाय नों फैमारबाय सानजों आरो थानाबो नोंखौ लायमारबाय थिगानो जाबाय अबाव बाहेरानि माबा दावराव दावसिफोरखौ गुलि मारोलै गाबागाव लाइफ नङा होमबा बेहाय रावहाबो रावनिबो लाइफआव बेबायदि हाबफैदेरनो मोन्थाय गैखाया सानालाय नोंनि खासोमोन बिहामजो दाथ' आरो नोंबो बिनिनो जानो थांगासिनो आंखौ हले खामानि मावाखै दा सान्दै बिहामजो आंबो बिराद मावलु मावला खामानि मावगासिनो नोंनि हाबायाव नोंसोरनियाव जागोन दे आयै आरोलाय आं मालाथो बिदि साननांगौ साना अब्ला सिख्लाफोर नोंसोर बयजों फट' खेबबाय थ'दो थां आं बेवहाय माबा रानिजों दसे रायलायनो ओरैनो मोजां गाज्रि आरोबाव एसे एनै आलासिबो फैनो नै फैगासिनोथ' हामजा थुनथुलि दाबो मोनसेल' बाथ्राखौ गाज्रि मोनबायहां नोंसिनासो फेमिलिनिफ्राय रावबो फैयासै नङा जेबो माने अब्लाबो होनबाय आरो बिमायाथ' रागा जोंनासो उन्दै नामा जोंहाथ' सानानै दसेयावबाबो जि बेबस्था खालामजोबथारबाय अना खाना गथ'आ गावनि हाबा आरो बेबो नोंथ' पुलिस लाइफआवसो पुलिस अफिसार गोसो सिङाव सानदोंमोन आरो न'आवबो जोंहा रायलायदोंमोन बाबु फिफायाबो एसे गिदिर पुलिस लायै मोजाङैनो गिदिर खुंथारगोन होननानै दा थेवबो जेबो नंला दाबो अब्लाबो आलासि एसे बांसिन जागौमोन आरो माया आन्टी सरि माया आयै माने एखनबा समाव ना थासारियाबो ओरैबायदि मिलायाना माब्लाबा समाव प्रब्लेमानो प्रब्लेम जायो दे आरो बाखिथ' बेबो थाबाय थाया समाबो नायबाय था सानसे मोजांबो जागोन आरो बिहामजो मोजां जाया मानोथो गाज्रि जानो ने आंहाबो सोरबा बेफोरबायदि सौग्राबा हामदों नंलायलाङो गोसो सिंफोराव गावखौनो गाव आङो जोबोद दाबो जिद'बो सोरबायदिसो मोनोहाय बहाथो आंलाय एसेबांथो बिमाबालाय मा जानो दे मोजाङै देलायबाथ' आंखौबो सोरबा फोजोबस्रांलायसो लांबावगोन दाबो हिन्जाव गोदाननिफ्राय साबसिन नुबावगोनसो दां बिहामजो एसे खानायफोरखौ एबार गोलाव लादो समायसिनगोन दाथ' नै जोंहाबो आलासिया आयु बिहामजोआनो माथो लामब्रेब्रेसो होनलायलाङो मिन्थिबायना खानाय गोलावबा एसे साइज नुयो आरो गासैबो नङाबाबो बे खायसेया बुंखाथारोहाय बिहामजो एसेबाबो दिस इज माय स्टाइल आयै खानाय लामब्रेयानो जा खानाय थंब्रेयानो जा जायखिया आंना खानाया हौवानि बायदियानो जा नो प्रब्लेम आंहा जेबो रांजाखाया थुनथुलि आरो थुनथुलि गोदोनिफ्रायनो आं बिब्दिनो गुबुननि साननाय बायदि आं माब्लाबाबो सोलिया आंनि गोसो बायदिसो सोलियो अब्लाबोथ' दा नों हाबा जाबाय नालाय बेखायनो नों एसे एनै खोथाखौ मानिनांसिगोन आरो जोंनिखौबो आयै नोंसोरनि खोथाखौ आं मानिगोन नाथाय नि बायदिबा बे नङा जे आं आंनि लुकखौ चेन्ज खालामजोबनो औ समजों लोगोसे माखौबा बेफोरबायदि गासैखौबो आङो एकदम बारे मानिनानै सोलिजोबनोबो हायाना मानसिनि लुकआ जेरैखि जाया मानो अब्लाबो केरेक्टारा मोजां जाबानो जाबाय आरो ना लुक्सफोरालाय बिदिनोसै आयै खानाय थंब्रेबो जानो हागौ खायफानि माबा स्किन कालाराबो बोरैबा एसे सोमज्रोज्रो गोसोम जानो हागौ अब्लाबोथ' बे मानसिया गाज्रि जागोन बिदिथ' नङाना औ नंनायालाय नंगौ आरोहाय बेखायनो आं सानो इसेबां मानसिनि लुकखौ लानानै जाज खालामनायाबो बांद्राय थिग नङा बाबु सफैनायाथ' जों सफैबायमोनहाय हामजायगायावनो सोंनानै थांमारसै ना औ मादै सोंबानोथ' मिथिखागोन आरो नोंथ' थुनथुलिनि बिमा नालाय मोजाङै रायलायखागोन दे बिसोरबो औहाय बाबु गोसानो सुखुथारला मानिथारला आंना बेखायनो एकदम खेबसे सोंस्रानाय बायदि जायाना बेयाव सोंनानै मिथिब्लाबो जाबायसै आरो गावबो ओरैनो दसेल' थांनो होननानै थांदोंहाय डिउटियावबो फैनो होननानै फैखाथाराखैमोन आरो सुटियाव दं नामा बेखौबो खोन्थायाखैना दा जोंहा बाबाबो बारा रायलायहरनो रोङा नोंखौनो लाना फैनायसै आं बेखायनो जेबो नङा दे मादै आं सोंगोन ना आं थानायावलाय मानि टेनसन गासैबो थिग जागोन दे जों थुनथुलिखौबो थाबैनो लाबोफिनखागोन न'आव सानजों थांब्लाबोथ' लाबोखागोन ना मादै लाबा मा जानो बे फाफिनोनो आं होबोबाय आइ थुनथुलिखौ गारबोबाय बिसिनाव जायाहाय जुदि बिसिनाव थांदों होनबाबो आं दानो थांनानै लायगोन बेखौ ये हुइना बात आयै नै बाबु बै अफिसारनाव मेडामनाव सोंबा मिथिगोन बियो सोंनाय नायनाय मेडाम
रथ'लाय प्लिज मेडाम Yes? जोङो बेहाय थुनथुलिखौसो खबर लानो फैदोंमोन जों थुनथुलिनि न'निफ्राय फैदों बे आंजों मादै दङ थुनथुलिनि बिमा जायो खिन्थानो हागोन ना मेडाम थुनथुलिया थानायावनो दङ ना अफायबा माने बेलेगाव डिउटि गोलैदों आच्छा थुनथुलिनि न'निफ्राय फैदों नोंसोरो दाथ' थुनथुलिया सुटियावसो दङ डिउटियावथ' दानो सप्तासेनि उनावसो जइन जाफिनगोन बियो माखासे आर्जेन्ट खामानि दं होननानै सुटि लादोंमोन मा आइ थुनथुलिया सुटियावसो दङ नाथाय बेलाय माथो जोंनो खिन्थानानै थाङाखै न'आव I'm sorry दाथ' बे डिउटियाव थानायब्लासो आं मिथि मोनगौमोन दा बे डिउटियाव सप्तासेनि उनावसो जइन जाफिनगोन नालाय मेम माने बियो न'आव मैयानिफ्रायनो फैयाखै नालाय बेखायनो एसे टेनसन जानानै जोङो न'आवबो डिउटि दं नामा बेखौबो खोन्थायाखैना डाइरेक्ट अफबो खालामनानै थाबाय फनखौ हरफिनासैबो बोरैबा मोननानै जों बेहायनो डाइरेक्ट सोंफैनाय जाबाय इट्स अके दे जेबो नङा आरो माबाफोर प्रब्लेम जायोबा उनाव जोंनो खबर होफिनबानो जाबाय जों नायगोन दे दाथ' मानसियाबो सुटियावसो दंखायो नालाय बेखायनो सानसे साननैखौ लामा नायबावदो जानो हागौ गावनि माबाफोर खामानियाव बेस्थ' जानानै दङदां बेखायनो आयै आं बुंखादोंमोन नङाना थुनथुलिया जानो हागौ बे सानगुन्दियासो माने नोंथांनि माबायासो नोंजामादैयासो लांखादों बियो आइ थुनथुलियाबो इसेबां गोसोआ बेना मानिथारासै नामा जेसेबां बुजायसेयावबो लायासै पापिजोंसो माबा थांखो माखो बेलाय बिनि गोदै गोदै रावाव गलिफिनबाय बियो हा थुनायथ' आयै जों सानमोनावनो थांसै बिदिबा नोंनि फिसाजोखौ लाबोफिनथार आयै मादै माने बोरैथो बेबायदि गारबोनो ना बेनो बे सेंग्रायानो थिग नंखाथाराबा लाखिनोबो नागिरखाथारगोन बियो लाइफखौसो बरबाद खालाम सानगासिनो थुनथुलिनिखौ मादै प्लिज जेरैखि जायाबाबो बे सानसे जाहोथारनाङा हाबा जाबाबो जेबो नङाना दिभर्स जायोना दानि जुगावलाय माथो बेफोरलाय नों थिगखौनो बुंदों बाबु सेंग्राजोंनो थांदों नामा जे बे सना बिनि फिसाला गोनांखाजों बिदि थांनो बियो बुजायबावगोन आं बिखौ थुनायथ' लायना फैनाया थुनथुलिखौ बिसिनावनो थाथारगोन बियो आरो माबा दोनखुमाबायनोबो हागौ आं जेबो मोनथिया जुदि माबाबा मोनबा मोनबाय फैबा फैबाय आरो मानिबा मानिबायसै नङाबा आंबो केससो होफिनगोन बिखौ आं गिनायाव गैयाहाय ए होइन बाद मादै आनै सफैबाय हाय बाबु आंबो खामानियानो ओरैबायदि लेट जानायलाय आङो आरो खामानिबो मावफैना होनो आंहा नै समानो मिलायदियासै ने नोंसिनाबो खबरखौ हाखु दाखुसो हरनायलाय ओमफ्रायथ' दासो फैनो मोननाया आङो जे माने बिसथ' ओरैबो जायाहाय नोमायाबो लिंबाय आङो गैया अबावलाय आरो नों थांनोबा थांग्रोदोलै सो जाबाय दे मादै नों सफैबाय बेनो जोंनि थाखाय मोजां मोनबाय आं गोसोआव आरो नानि फैसालिमोनालाय मानोथो फैयासै फैसालियानोहाय गावनि लोगोनियावसो दंहैनाय आरो फैनायावबो दा सानैसो लाबावखागोननो आंनि आदानि हाबायाव आंबो थांनाय जाबाय थादोंमोन र' दासो सफैखादों न' जास्ट नाव दासो सफैनाय आङो ओमफ्राय नोंनियालाय बबेथिं थारबाय दे गोसोफोरावबो एकदम दिनै गोग्गोम रंजानायसै आंबो दंमोन आनै आयाबो बेयावनो ओरै थांलाय ओरै फैलाय जाबाय थादोंना हाबायावलाय बेबायदि जाखानायसो आरो दा नोंसिनाबो जोबोद हाखु दाखु बायदि मोनदों आङो हाबि गोदानखौ नायनि जोङो आरो आयौ आबौ जोबोद समायबायलै माथो बिहामजो गोदानाबो समायनाखौनो मोनबोखाबाय बिराद समायमारबाय दे आदै आबौमोनाबो सफैबाय फैदो आबौ जिरायफै दे होमबा आलासियाथ' आरो बिदिनो फैबाय थांलाय जाबायानो थाखासिगोन ने जिरायफै आफा दासो ओमफ्राय आबौआबो आयौ दादैजोंसो फैफाखाबाय माथो औलै आबौ ओजों न'आव खामला होगासिनो बेखायनो ओरैबो जाया आं फैग्रोबायलै जोंहानाथ' आरो दंफैखायो नामा बेयाव हाबायावनो दङ आइमोनजों दंमोनथ' बाजैयाबो नोंसिना गड थुनथुलिनि आइयाल' फैथ'नाङालै फैबा जारला जागोन ना आयौ आलासियाथ' फैबायानो थाबाय माथो आलासियाथ' बिदिनो फैबाय थाखासिगोन रायलायदो थुनथुलि नोंखौ नायनो जोंखौनो नायनो फैखादोंना आरो जाय जोंनि खुसियाव फैबाय दिनै जोंनोथ' बोरबो होलांगोन ना लोगोसे जेन जोङो जुगे जेब्लायबो बिदिनो लोगोरि जानानै थानो हाथों न' बिदिल' बोर होलांथों दे जोंखौ जेब्लायबो अराय सानजों थुनथुलिजों खुसियै थाबाय थानो हाथों होननानै न' एबारनिया सिन्दुरखौ थुनानै होदो आदा दे थाबदो बाजिनो सिन्दुरखौ थुनानै होदो मोजां खामानियाव मानोथो देरिबाव नङा होमबा
दिनैबाबो बेनोखा गाबोनबाबो बेनोखामोन आरो अब्लालाय माथो जाबावनो हाबा समाबो थाङो थाब थाबैनो खालामदो औ बायो गैलालै आदा बाजैखौसो नायनानै बावखोना माखोब्रा नोंलाय दे नोंनिनो जाखाबायना बाजैयालाय इसेबांबो आं जि बुंखायो डाइरेक्टसोलै आंनाबाथाय आदा दे बाजैयाबो नेबाय दं बियो दे अब्लाना गोबाव जायो थाब थाबैनो खालामदो बाबु दिनै फाइनालि बे समा सफैमारबायलै दिनैनिफ्राय नों अरायजोंनि थाखाय आंनि जाबाय ओइ हय आदा नुबाय बाजैनियावबो एकदम किउट स्माइल फैखाबायलै दासो जाबाय दासो समायबाय दा सानैखौबो औथ' आरोहाय जोबोद समायबाय आबा दासो ओमफ्राय बिदि सिरि सिरिबा बोरै जानोलै दे बयबो बुंदो आदाजों बाजैजों हाबा जानायनि जै आबै गोदाननि जै गाराङानो जालायलाङाहाय आंना आबै गोदान फैनायनि जै बिहामजो गोदाननि ओइ औ मा जाखो थुनथुलि नों माबोरै मोनदों सान आंथ' दिनै जा हेपिखा औ आंबोथ' हेपि ना दिनैनिफ्राय नोंसोर सानैया बिसि फिसाय जाबाय जिउनि सुखु दुखुनि लोगोरि जाबाय औ जाफुंखानांगोन दा नोंसोरनिफ्राय जुलिया जाफुंबाय आरो फिसाफोर दिनैनिफ्राय मोजाङै मोजां आलो गोजोनै संसार जालांदो रुजु रुमैयैनो हामथारबाय दे बे हाबायाबो मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आदा बाजै गोदाना जोंनाव फैनायनि थाखाय आंथ' दिनै बिराद हेपिखालै आंबो हले जोबोद हेपि दिनै आंनि आबै गोदाननि थाखाय आबौ दे मोजाङै मोजां संसार जालांदो दिनैनिफ्राय सानैबो मोजाङै मोजांनो संसार जालांनो हाथोंसै ओम स्वाहा दिनैसो गोजोनथारबायहां नोंसिनि जुलिया दिनैसो कमप्लिट जाबाय दे औथ' आरो आयै निफ्रायथ' सिन्दुर थुनायजों जाबजों जोबोद समायबायहाय सानैखौबो इसोरा नोंसोर सानैनि थाखायल' बानायखादोंमोनहाय जरिखौ ओइ थुनथुलि औ आं बांसिन गोजोन बावगौमोनलै आइ बिखुनजोआ बेहाय थानायमोनब्ला आंथ' आरो सान आइयाबो आंखौ निमाहा होनानै नोंखौनो बिजामादै गनायगोनखौ मिजिंथिबाय आंबो एबारहाय जोंखौ रावबो जुदा खालामनो हाला सान औ थुनथुलि दे अब्ला सनामोन आदा बाजैनि हाबाया कमप्लिट जाबाय दिनैहाय ओमफ्राय गोसोफोरा माबोरै मोनखो नोंथांमोनाबो जाय आदा बाजैखौ माने जमायै हाबा जानायखौ नायनो लुगैनानै दङमोन लोगोसे आरो गोबाङानो आदा बाजैनि हाबाखौ नायनो बुंहरबाय थागासिनोमोन गोबाव समानियानो जाबाय दिनै फाइनालि हाबायाबो जामारबाय नै दा मोजां मोनबायना लोगोफोर बेनिफ्राय सिन्दुर थुनायखौबो नोंथांमोना नायनो लुगैनानै दङ गोबाङानो बुंहरबाय थाबाय बेखौबो बेखायनो बे ससेखिनिखौबो जों होनाय जाबाय सनामोन देखायनाय जाबाय आरोना एसे खस्थ'बाबो दा सानसोरां बाजै थुनथुलिनि हाबायाव सोर माने गाज्रि मोनखो सोर मोजां मोनखो फोरमायहरलायदो लोगोफोर दाथ' बाजैयाबो जोंनाव फैखाबाय जुलिबो जाबाय सिन्दुराबो थुनानै होखाबाय आदाया गासैबो माने जाजोब्बायना दाथ' लोगोफोर नोंथांमोननि माने लुगैनाय बायदिबो जों एसे देखायनाय जाबाय लोगोफोर बुंहरबाय थानाय जेराव बयबो अब्ला बाय बाय जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं दाथ' माथो खालामबावनो लोगोफोर आंना खाफालानो बेनोसै थुनथुलिना ओमफ्राय सानजोंनो लिरनाय दंखायोमोन बुंबाय थाखायोमोन दा आङो दायो थुनथुलियाबो हाबा जामारबाय आरोना फाइनेलि आदाजों बाजैनि हाबानि जोबोद खुसि आबौ नोंनि जुलिनि आदाजों बाजैनि फेरे आदा आदानि हाबायावबो रंजियाबो माथोब्रा ने आबौ आं दिनै हिन्दी इंलिश एखौ बुंला खालि बुंगोन रंजानांगौल' दिनैहाय आंनि फिसौलानि हाबानि आयु गैलाहाय आफाया खुसियाबो नायनायसोरां आबै गोदाननि हाबाब गैला हनै आंहाबो मोसानोसो गोसो जाफालाय लांबाय र' थेवब्लाबो दसे थाथ'बावनि दिनै गोसोखौ मानोबा जोबोद मोजां मोनबायहाय आयु सिन्दुरजों जाबजों जि समायबाय बिहामजोआ जोंना नोजोरखौनो माबा एकदमबारे नायबाय थाथावथावल' नुखाबायहाय सोरां नै नुबायना दायो बिहामजोआ फैमारबाय जोंना दाथ' बुंनो नांला जुरि आरो फिसाजो मोनबाय आंहा आयु हाबाब आंथ' हाबायाव फैदों र' नाथाय बिनानावा बेथ' आरो आंथ' गाहैयाबो बिसिनाव थाङाबो बायदिसो बुंखायो दानाबा खम रागा जोंसिगोनहाय आंथ' जोंहा नानि थुनथुलिनि खुसिखौ नुनानैनो थानो हायासै गोसोआ फैबाय आंबो गावसोरबो एसे मोजां मोननानै लालायनाय बोरैथो बिदि हेंथा होबावनो दिनै गाज्रिद्रायबो नङा नंनायालाय जावैसोआबो बेखायनो आखाइ हमनो होननानै आंनो फैबाय दे फिसाजोनिखौ
एबार जामाय जाफैब्ला मोजाङै रायलायफिननोसै दाथ' हाबायानो जाबायबालाय माथो खालामबावनो एसेबां साजायजोबनाय नै माथो बेफोरथ' हाबायाव साजायनाय बायदि गोजासो हा लक्ष्मण बाबु औ आयै ओमफ्राय बिसिनावथ' रावबो हाबा जाथावथाव गैयामोनदां ना हासारथ' दङमोन बिसिनावलाय बे सानसोरां बाबुआल'सो मेहेराबोथ' जागोन बायदिखौ नुवा गैथ'वामोन बिदिबा आंनि आइ थुनथुलिखौसो बुरखायनानै माबा माबि जादु थना खालामनानै आंनि आइ थुनथुलिखौसो हाबा होबाय नामा बिसोरलाय सानसोरांजों जाया बेबायदि आयै हा बाबु थुनथुलिया सानसोरांजों हाबा जानो हाया थुनथुलिया सानसोरांजों हाबा जानो औ हानायाथ' हाया र' नाथाय जों थांग्रा मोजां सोंहैनांगोन ना सिङाव र' आयै जोंथ' लांनोसो फैखादोंना थुनथुलिखौ हो सानसोरांजों थाब्लाबो हाबायानो जाबाय दे थेवबो नोंथ' लांखागोन ना दिनै औ हा लांनोथ' फैखादों आङो ओरैनो थ'यैना फैदों नायनि आंनि सिङाव फै बाबु आंजों उन उन ओइ सानसोरां थुनथुलि आइ सोरखौ बेहाय बुरखाय बुरसि हाबा होनो नागिरदों नोंसोरलाय आंनि फिसाजोखौ ए साला पापि गुन्दा सानसोरां नों आंनि थुनथुलिखौ हाबा खालामनो हाबा जाबाबो नोंसोरखौ फाथैलाय बिसि होनायाव खुनु खमि दोना आङो फेथा नायबाय था जेननायाव गैया नै बेलाखिया नों मा सानदों थुनथुलि सानजों बेबायदि नोङो हाबा जानानै बिराद खुसि मोनगोन मोनाथ' नोङो थुनथुलि बेबि आंनिफ्राय कंग्रेचुलेसन्स लाया नामा नोङो हाबानि